नैयो जोंना आदिबासिसो ओमफ्राय बर'नि रोङो ना साद्री गुटिया moi भी पारो थोड़ा थोड़ा तो साद्री गुटिया पारिस कि नहीं पारो नहीं खाना बोरो गुटिया पारेल और साद्री भी गुटिया पारेल उराव उड़िया भाषा नहीं कुरुक नहीं का कहला कुरुक हाँ कुरुक भी कहे पारिसला और साद्री भी कहे पारिसला ने हेलो बोरो मन संगे रह के बोरो बटे जी बोरो नहीं करेंगे सिर्फ पूरा फैमिली बेटी मन शावा मन नहीं थे पढ़े स्कूल जाए ने दे अच्छा आदा प्रत्येक बोसोर क्रिसमासनि उनावहाय बे रायजोनि ओंखामखौ मान जानाय जायो जेनेबा ओरैबायदि सानथौ जादों मान जानाय जायो प्रत्येक बोसोर अल क्रिश्चियानफोरा जायो क्रिसमासनि गेजेरावनो जायो क्रिसमासनि गेजेरावनो ने क्रिसमासनि जिसु ख्रिस्ट सारजानायनि मुङावहाय रंजानायजों जोङो मण्डलिया फ्रेम भज जायो आरो फ्रेम भज ना प्रत्येक बोसोराव सोरबा मण्डलिया खननै गाहाम जायो खननै जायो खनथाम मण्डलि गिदिरजों उन्दैजों खोथा थाबाय ओरै खावसे रानलायबाय मण्डलि गिदिरा ओरैहाय गुमै जायो नेखौ गुमै जायो बाय Happy Christmas आरो New Yearनि मुङाव बयखौबो बरायबाय दिनै आं दंफैयो मालबिटानि जोंनि चार्च मण्डलिनि ओंखाम जादों आरो 26 डिसेम्बरबाबो बयबो जायो ओंखायनो जोंबो जानो फैबाय माबाया खुलुमबाय होनफैदेरबाय खुलुमबाय होनफैदेरबाय बयबो मा लाबोदों लाब्रा आं रायजोनि ओंखामखौ जानो गोथाव मोनो जमा जानो बोसोराव खनसे ओमफ्राय गैया लेट जाबोबाय आं लेट जाबोबाय जानोसै जाखांजोब्बाय बयबो ना मिथिया सोमोन्दोखौनो बेनोल' आरो ने बयबो ख्रिस्टियानफोरानो सब दिनैनि दिनावहाय माने अल ख्रिस्टियान मोनफ्रोमबो मण्डलियाव ओंखाम जानायखौ नुयो आरोना रायजोफोरखौ जमानो रंजानायजों बयबो जमा जायो ना जोंनि मण्डल एकदम फिसानो माने स्मल फेमिलि एसेल' ने संख्याया 38 फेमिलि होनब्लाबो मानसिया बहुत खमथ' 181 मेम्बार इनक्लुडिं मी आंखौ सानदोंना सानाखै आंखौ लानानै 181 फेमिलि मेम्बार्सल'नोहाय ओंखाम जागोनसै होनबा आं ने ओंखाम लाबोबाय बेदर जलफाय बाथोन देनांगौमोन ना आब' माबा रायजोनि ओंखाम जानो गोथाव मोनो बेदर रानग्राया बेदरखौ देखायनां ओंलै जानोनो हाया सिगांनिफ्राय जि प्लान खालामना फैदोंमोन बुरजा जागोन होननानै गैया दानिया जेब्लायबो माने क्रिसमास टाइमाव बयबो ख्रिस्टियानफ्रा 26 डिसेम्बर बा 27 डिसेम्बरावहाय रायजोनि ओंखाम जायो आरोना माने बोसोर गोदाननि मुङाव प्लास क्रिसमासनि मुङावहाय ओंखाम जायो ओमफ्राय रायजोफोर बयबो ओंखाम जागोन बे जोंनि मालबिटा मन्दिर डन बस्क' स्कुलनि खाथियाव आरोना बे मालबिटानि चार्च बेयावनो ओंखाम जानो फैदों आंबो जानोसै भिडिअ बानाय जायो ने जाखांला जोब्बाय बयबो मालबिटानि जाखांजोबनानैसो फैदों आंहा लेट जाबाय मोनजाथ'वाखै नोंखौनो बोनो फैथारदों आं खुलुमबाय आदा खुलुमबाय नै बाजैयाबो लोगो मोनैया गोबावसैमोन आंहा रायजोफोरजों जमा जानो होननानै फैबाय जाखांजोब्बाय बयबो मा ओंख्रिमोन अमा बेदर मैथा बाथोन बानायदेरनांगौमोन आदाया बानायासै मैथा बाथोन आसार दंलाबायो मोजां दा मोजां बै नै माबाया मादैया ओइ गोलै ओरैनो हट आयै नानियाव मा लाखो गय जादों गय जायो आङो गय हायबो होना बाय ओंखाम जानो फैदों ओंखाम जानो गोथाव मोनहैयो ने गोथाव मोनदों आब' माबानो जाहैगोन ओरै गुमैखौबो देखायदो सोरखौ नै ओरैहाय रानो